गिबियावनो आंनि gwhwpur आपडेट इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होनो दाबाव। सानफ्रोमबोनि आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दानिया भिडिअखौ जागायदिनि। दिनैनि फार्स्ट आपडेटआव दङ DN ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय फाइनाली बिनि चेनेलाव 100K कमप्लिट जाबाय। आंनिफ्राय बिथांनिसिम मानि कंग्रेचुलेसन। बिथाङा बर'नि फार्स्ट मट' ब्लगार जाय 100K सिगांग्रो खालामनो हाबाय। बिथाङा गावनि साबस्क्राइबारखौ साबायखर बावदों। आं बेनिनो ससे भिडिअ क्लिपखौ होनि। ओमफ्राय माने दिनै सिखारनाय लोगो लोगो गुड निउस मोनबाय, माने आंनि चेनेला 100K जाना थाबाय। आं माने चेनेलखौ चेक खालामाखैमोन, डाइरेक्ट माने वाट्सएपआव माने आंखौ लोगोफोरा बुंहरदो, लोगोफोरखौ माने कल सल खालामनानै खोन्थाहरगोन होननानै माने एक्सपेक्ट खालामाखैमोन आङो। दा जायखिजाया गाज्रियानो जादोंबानो आंना दा 100K कमप्लिट जाबाय नोंथांमोननि अननायाव, बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच गासिनिसिमबो। नेक्स्ट आपडेटआव दङ बि भइस इउट्यूब चेनेलनिफ्राय। बियो भिडिअ होयैया 12 डेजसो जाबायमोन। फाइनाली दायो मोनसे भिडिअ होबाय। ओरैबायदि माइनास टेम्पारेचाराव लांथियायै ब्लग बानायनाय। जोंनि जायगायावनो ओरैबायदि गुसु जाखायो आरो बियो बरफआव लांथियायै इन्जय खालामनानै भिडिअ होदों। फुल भिडिअखौ नायनोब्ला लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जाबाय। नेक्स्ट आपडेटआव दङ दा UK07 राइडार इउट्यूब चेनेलनिफ्राय। फाइनाली बियो गावनि ड्रिम बाइक कावासाकी निन्जा H2 नि डिलिभार लाबाय आरो दायो गावनि बाइकखौ देहरादूननि गावनि न'आव लानानै फैबाय। नेक्स्ट आपडेटआव दङ बादारि फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलनिफ्राय। बे चेनेलाव आइ बर' बिमा बड'लेण्ड डायरी भलिउम 2 ड्रामाटिक बर' मिउजिक भिडिअ आपल'ड होनाय जादों, जेराव फाव खालामदों डक्टर अनजालि दैमारी आरो सानसुमै मुसाहारि बिथांमोनहा। मोनसे जोबोद मोजां ड्रामाटिक बर' मिउजिक भिडिअ जेराव बर'नि दुखुनांथाव जारिमिनफोरखौ देखायनाय जादों। जोंनि NDFB फोरनि दुखुनांथाव जारिमिनफोरखौ दिन्थिनाय जादों। नोंथांमोनाबो नायाखैब्ला बादारि फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरो आं लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जागोन। नेक्स्ट आपडेटआव दङ जोंमा बसुमतारीनिफ्राय। नोंसोरो मिथिखागौ बेखौ गोबां मानसिफोरानो फट' इडिट खालामनानै मिम बानायो। बेनिनो माखासेया मिनिथावना आरो माखासेया एसे बांद्राय जायो। बेखौनो लानानै जोंमा बसुमतारीजों लोगोसे बिनि बिमा बिफा मोनहाबो दुखु मोननाय फोरमायदों। आं मिथिगौ जायफोरा बिदि इडिट खालामो गाज्रि नोजोरजों बानाया जानो हागौ। एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायो आरो जोंमा बसुमतारीबो रियेक्ट खालामबाय थायो, बेनिखायनो एडिटरफोराबो आरो बांसिन बानायबाय थायो। बांद्राय गाज्रिद्राय बानायनाङा। आंनिफ्राय बेनो रिक्वेस्ट, सोरखौबा मिनिहोना बा एन्टारटेनमेन्ट खालामनायाव सोरहाबा दुखु बा खहा जायोब्ला बेनिफ्राय गाज्रिसिन आरो दुखुनांथावसिन आरो मा खोथा थानो। दिनैनि आपडेटआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो सानफ्रोमबोनि आपडेटखौ मोननो थाखाय। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।